थाबनो दानि गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौमोन। दिनै सासे बर' आइजोआ दिनै गाबै गाबै दिनै फिसायनि धिक्कारावहाय दिनै मिडियानि गेजेराव बुंनानै होदों। थारैनो बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायदों, प्रमद बर' सारखौ खावलायदों। मानोना बिथांनि फिसायनि एबा बिथांनि जिउनि लोगोरि हासबेन्डनि मैया माने हियारिं दंमोन माने हाइकर्टआवहाय। ओमफ्राय दा बियो दा रेजेक्ट जाबाय होननानै बुंदों। मानोना बियो आजिलि 10 बोसोरनि बारा जाबाय जेल जानाया। थांनाय 2015नि 26 जानुवारियाव बियो कसुगाव पुलिस थानायावहाय गावखौ माने सारेन्डार जानो फैदोंमोन जाहैबाय। दा बेखौनो एरेस्ट खालामनानै होनानै बेखौ जोबथेसालियाव दैथायहरदों आरोखि। दा बेनिखायनो बे न'खराव दिनै बिहा फिसाफोर दङ। दा दिनै फिसाय गैयिनिफ्रायनो न'खराव दिनै हालाय हाफाय माने सोलिनो उसुबिदा गोलैखागोन। जायसो जादों बिथांमोनासो मिथिगोन। दा गतिके नोंथांमोननि गेजेरावहाय आङो मोनसे बिथांनि बे आइजोनि भिडिअ आं होनो नागिरदों। ओंखायनो आं बिनि सायावहाय डिसकासन खालामनोसै। नोंथांमोनजों लोगोफोर अननानै भिडिअखौ नायनांबानो जाबाय। जेबो हेफाजाब होआसै दिनै लेडारफोरनि जोंना हासबेन्डनिया मैया हियारिं माबा होदोंमोन, हाइकर्टनि हियारिंखौ रिजाल्टखौ होदोंमोन। जोंना रिजेक्ट जाबाय। आं बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानोदि थाबैनो मोजाङैनो मावनानै होयोबा उदां खालामनानै होयो। बेखौनो आं सरकारनिसिम खावलायहरनाय थायो आरो। 10 बोसोर कमप्लिट जाबाय, 11 हाबबाय आरो। बेयाव दंमोन आं। बबे जायगायाव बेखौथ' आं बुंनो रोंला बबे जायगायाव दंमोन। ओरैनोथ' बेखौ माबायाव 2015 26 जानुवारियाव कुसुगाव थानायाव एरेस्ट देखायदों आरो। सारेन्डारसो फैदोंमोन, सारेन्डाराव एरेस्ट देखायदों। दिनै बियो 10 बोसोर कमप्लिट जानानै 11 हाबबाय आरो। बबे जेलाव दं? गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव दं। सिगाङाव माबायाव दंमोन, क'क्राझार जेलाव दंमोन। ओमफ्राय दा क'क्राझार जेलाव 3 मासल' दोननानै माबायाव लांदों आरो, सेन्ट्रेल जेलाव लांदों आरो एनआइएफोर बिजिरनानै। नोंस्रा गथ' गथाय दं नामा? गथ'फोर दङ, फिसाजो सानै, फिसाला सासे बिदि दं आरो गथ'फोर। न'खरा बर' उसुबिदायानो सोलिनानै दं आरो। नांगौ रोखोम फरायनो, गाननो जोमनो, जानो लोंनो होनो हाया फिसाफोरनो। बेखायनो दानि गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौमोन। बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ। दिनैसिम 10 बोसोर जालांबाय, जोंखौ रावबो खबरानो लाफैया। फिसा फिसौ गोदाव सोराव जानानै दङ। आब'ना गामिया बहा? बिजनि बेसरगाव होनो आंना। सरकाराव जिहेतु इन्डिपेन्डेन्ट दैदेनगिरिफ्रानो दङ। दा बिटिआर प्रमद बर' दङ बिथाङा। बिथांमोनखौ मा खावलायगोन? बिथांमोनखौ आं खावलायो बेखौनो, जाहाथे थाबैनो उदां खालामनानै होयो। न'खर फारसे गथायनानै हरो। गभर्नमेन्टआ दानि जाखिनि गभर्नमेन्टआव दङ बिसोरो थाबैनो मावनानै उदां खालामनानै होयो। बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानो आरो आं। जेबो हेफाजाब होआसै। दिनै लेडारफोरनि बुंनाय थायोमोनबा रेजेक्ट जायामोनबो जानो हानायमोन। इलेक्सन सिगाङै माबामोन थांदोंमोन, मा होनो NLF-निफ्राय एसे बेमार जादोंमोन आरो आं नभेम्बर डिसेम्बर मासाव। ओमफ्राय बे समाव आं कल खालामदोंमोन आरो आं ट्रिटमेन्टनि थाखाय। ओमफ्राय बियो होनबाय मा आं सिपसारजों रायज्लायखाबाय, फैसाखौ दे जागोन नोङो, नों माबा एडमिटल' जादो, फैसाखौ आं माबा खालामनानै हरसिगोन। फैसायानो आंनि आखायाव गैयाबा आं माबोरै एडमिट जालायखो। ओमफ्राय दा ओरैनो आं आयुर्वेदिकनि मुलि जानानै एसे माबायाव थाबाय आरो, ओरैनो अपारियाव। जि खस्थ' बोरायाबो बेमारि थाबायनाया सानहरदो खस्थ' होद्रुबायनो थैयो। जेबो हेफाजाब होआसै। दिनै लेडारफोरनि बुंनाय थायोमोनबा रेजेक्ट जायामोनबो जानो हानायमोन। इलेक्सन सिगाङै माबामोन थांदोंमोन, मा होनो NLF-निफ्राय एसे बेमार जादोंमोन आरो आं नभेम्बर डिसेम्बर मासाव। ओमफ्राय बे समाव आं कल खालामदोंमोन आरो आं ट्रिटमेन्टनि थाखाय। ओमफ्राय बियो होनबाय मा आं सिपसारजों रायज्लायखाबाय, फैसाखौ दे जागोन नोङो, नों माबा एडमिटल' जादो, फैसाखौ आं माबा खालामनानै हरसिगोन। फैसायानो आंनि आखायाव गैयाबा आं माबोरै एडमिट जालायखो। ओमफ्राय दा ओरैनो आं आयुर्वेदिकनि मुलि जानानै एसे माबायाव थाबाय आरो, ओरैनो अपारियाव। थारैनो नोंथांमोना खोनाबाय, बे आइजोआ दिनै गाबै गाबै बिराद दिनै दुखुनि गेजेरजोंहाय फोरमायदों। आङो भिडिअखौ नायनो हायाखै। दा बेनिखायनो आंबो खावलायगोन दानि बिटिआर गभर्नमेन्टनि प्रमद बर' सारआ अन्नानै जायफोर केसफोरखौ दिनैसिमबो मावगासिनो दङ, अन्नानै बिथांमोननि सायाव मोजां स्टेप लानानै आसाम गभर्नमेन्टखौ जेरैबायदि प्रेसार होनांगौ जेन' होबाय थागोन। आं फोथायनाय दं प्रमद बर' सारनि सायावहाय। मानोना प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआर गभर्नमेन्टआ गासैबो पेन्डिं जानाय NDP-फोरनि जेनिखि केसफोर दङ बेखौ माने सरकारजों सावरायनायनि गेजेरजोंहाय थाबैनो उदांखौ लाबोगोन।
आं फोथायनाय दङ नंगौ मानोना बे केस बिलाइया मालाबा माने मास मोनसे मास मोननैनि गेजेराव जोबग्रा बेबायदि मोनसे जाया बेयाव गोबां सिस्टेमनि बाथ्राफोर दङ आयेननि बाथ्रा स' गतिके बेफोरबायदि खामानिखौ दिनै जेरैबायदि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय प्रमद बर' सारा बुंदों गबिन्द सारा बुंदों फेरेंगा साराबो बुंदों आरो इउपिपिएल नेहाथारि राजु साराबो बुंदों मानोना दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टआनो इन्डिभिफोरनिखौ जेलाव थानाय इन्डिभिफोरखौ बख'नायनि खामानिफोरखौ मावगासिनो दं होननानै दिनै गतिके बेफोर गासैबो माने खामानिफ्रा मावथायफ्रा थाबैनो जानानै जेसेबां हायो बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनानै गावसिनि बिसि फिसाफोरजों थाफानानै संसार जानो खाबुखौ होयो सुजुगखौ होयो आरो आसामनि चिफ मिनिस्टार हेमेन्त बिश्व शर्मा साराबो बे आयदानि सायाव माने गोख्रों स्टेप लायो बिथांमोना जुदि हमजानाया बिटिआर सुक्तिनि सिगाङाव मोनब्लाबो जे बिटिआर सुक्ति जाबाय हिसाबै बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो माखासे एनडिबिफोरनि केसफोरखौहाय बिथांमोनखौ माने उदां अख्राङाव लाबोनायनि लामाखौ मावो आरो जेसेबां हायो सरकारनिफ्राय जेरैबायदि मा हरनांगौ बेखौ जेन' बिथांमोना लिरनानै हरो आं बेखौ खावलायबाय आरो गोरबोनिफ्राय खावलायबावदों प्रमद बर' सारखौहाय अननानै प्लिज बे आयदानि सायावहाय मोजाङै इनिसिएटिभ लानानै खामानिफोरखौ मावनानै माने बिथांमोनखौबो बिथांमोननि दुखु खस्थ'खौहाय बुजिनानै बिथांमोननि गोसो बायफ्लेनाय गोसो गोरबोनिफ्राय जेरै खामग्लिनाय दुंहाव अर बै अरनि दुखुनि दाहाफोरखौ बुजिनानै बिथांमोननि न'खरनि थाखाय थाबैनो सरकारजों रायलायनानै जेसेबां हायो थाब माने बायहेरायाव उदां अख्राङाव लाबोनायनि खामानिखौ मावगोन आं बेखौ सारनि सायावहाय आं आसा खालामबाय सार थेंक इउ